खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ भेरगावनि खाग्राबारि खासियासुबायाव ट्रेक्टर बेलथायनानै दुखुनांथावै सानै सुबुंनि जिउ गोमादों। साधाम आली आरो प्रणब बर' मुंनि सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों होनना मिथिनो मोन्दों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय खासियासुबायाव हाल एवबाय थानाय ट्रेक्टरा बेलथायना होसिनजानायाव साधाम आली आरो प्रणब बर' मुंनि सुबुङा जायगायावनो जिउ गोमानाय भिडिअ'आ थांनाय मैया समाजारि बिजोङाव गोबां गोसारनायखौ नुनो मोन्दों। बिटिआर बिसायख'थिया दरखं मोखां सफैनायलाय मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया जानजि खाफ्राना साखाफारा जादोंसै। बिजेपि राजखान्थि हान्जाजों बे बाराव बबे मोनसे राजखान्थि हान्जाया बादिनांगोन समाजो खोन्थागोन। थांनाय मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि जिल्ला बिजेपिनि मावखुलियाव हरिसिंगा मण्डलनिफ्राय गासै सा 200निबो बांसिनै सुबुंफोरा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय गोदानै बिजेपि राजखान्थि हान्जायाव जयनिं जाफैदों। बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय जोंनि फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ लाथारनांगोन होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादआ आसाम स्टेट स्कुल इडुकेसन बर्डजों खुंजानाय देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै जौसिन 10थि टप 10 मासि आवग्रिनो हानाय गासै सा 13 फरायसाफोरनो 19थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ तामुलपुर जिल्ला गरेस्वरनि बिष्णुराभा भवनाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों मान बावनाय आरो बान्था गथायनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। थिखानाय हाबाफारि बायदियै बान्था गथायनायनि गुबै थांखिखौ बेखेवना होदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन आसाम रायजो फरायसालि सोलोंथाइ बर्डनि लेङाइ मासिगिरि मुस्रि रुक्म गुहाइ बरुवा बिथाङा। जर'खा आलासि महरै बाहागो लादोंमोन नुनमाटि गुवाहाटी आसाम जातीय बिद्यालयनिफ्राय फारियै बिथोनगिरि मुस्रि दिलीप कुमार दत्त चौधुरी बिथांमोना। गोदान दिल्लीनि भारत मण्डपआव खुंजानाय राइजिं नर्थ इस्ट इनभेस्टर सुमिट 2025 आव रिलायेन्स इन्डास्ट्रीनि चेयारमेन आरो मेनेजिं डाइरेक्टर मुकेश आम्बानी बिथाङा भारतनि सा-सानजा रायजोफोरनि जौगाथायनि थाखाय फैगौ 5 बोसोराव 75,000 कौटि रां होनो रादाय होनायखौ नुनो मोननाय जादों। मुंदांखा सावस्रि फाहामगिरि गेदेमा थुनलाइगिरि समाज सिबियारि डाक्टर अधीन कुमार ब्रह्म बिथांनि गोथार सारादुखौ थांनाय मैया खुंफुंबाय। क'क्राझार बागानसालि गामिनि वार्ड नं 7 नि थागिबि डाक्टर अधीर कुमार ब्रह्मआ 1956 इं मायथाइनि 27 मार्चखालि क'क्राझार जिल्लानि दतमा आन्थिहारा गामियाव जोनोम मोनदोंमोन आरो बोहैथि बोसोरनि 11 मे खालारखालि 69 बोसोर बैसोआव बे बुहुमखौ हरखाबै अरायनि थाखाय नागारलांदों। मख'नो गोनांदि थांनानै थानाय समखिनियाव डाक्टर अधीन कुमार ब्रह्म बिथाङा दाब दाब जायगानि गुबुन गुबुन देहा फाहामसालिफोराव सुबुं माहारिनि सावस्रि फाहामथाय होनायजों लोगोसे क'क्राझार आर.एन.बि. रायजोआरि देहा फाहामसालिनि सुपारिनटेन्डेन्ट आरो इन्डियान मेडिकेल एस'सिएशन (आइ.एम.ए.) क'क्राझार ब्रान्चनिबो आफादगिरि जानायजों लोगोसे क'क्राझार बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुमनिबो आफादगिरि जादोंमोन। जेराव डाक्टर ब्रह्म बिथाङा गावनि बाखनायजाथाव आरो गोख्रों हाबा मावनायनि गेजेरजों भारत ज्यति एवार्ड राष्ट्रीय गौरव लाइफटाइम एचिभमेन्ट एवार्ड मादार टेरेसा एक्सेलेन्ट एवार्ड फोरबायदि गासै 7टा माहारियारि थाखोनि बान्थाखौबो जिउआव
मोनफुंनो हादोंमोन। थांनाय सानाव राजस्थाननि श्रीगंगानगर जिल्लायाव भारत पाकिस्तान सिमायाव मोनसे अपारेशनाव सीमा रैखाथि हानजा BSFआ 5 कौटिसो रांनि 1 किल'ग्राम हेर'इन आरो गंसे ड्रन बोखांनो हादों होनना मिथिनो मोनदों। भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआ फैबाय थानाय BTRनि बिसायख'थियाव गासै मोन 40 बियाबावबो बिजाथि फसंगोन होनना मिथिनो मोनदों। थांनाय मैया सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बातासिपुरनि थारायबारि पन्चायत मावखुलियाव भटार्स पार्टी इन्टारनेशनेल VPIआ मुलुगनां सोलायनाय मावथांखिखौ लोब्बा लाखिनानै मावथि फारिया मावबादा हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन मिरु VPIनि गाहाय नेहाथारि शिबकान्त गौरक आरो आसाम रायजोआरि आफादगिरि धरणी बसुमतारी बिथांमोना। गोबां अखा हानायनि जाउनाव गासै सा 49 सुबुंफोरा जिउ खहा जादों होनना मिथिनो मोनदों। उत्तर प्रदेशआव गोबां अखा हानायनि जाउनाव गोबां बिबांनि जिब-जुनार खहा जानायजों लोगोसे खौरां मोननाय बायदिब्ला गासै सा 49 सुबुंफोरनि जिउ खहा जादों होनना मिथिनो मोनदों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।